खुलुमबाय गिबि खेब खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बरायबाय। आसा खालामगोन नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ नायगोन। मागो दमासिनि दिनै लारु फिथा एन्थाव खालामनो नागिरदों। अन्नानै नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायदो प्लिज। थ'दो बिदिबा। Bài đầu không thấy xì lông nữa. दैनि सिथाव बियो दैनि सिथाव नङा मा होनोमोनलाय थावनि सिथाव जानोबा फैद' जोंनाव मोनबायना मोनबाय